परब्रह्म ज्योति स्वरूपाय नमः नमः ओम। दा आङो महालया सोमोन्दै बुंनो सानदों, आध्यात्मिक थाखोजों बुंनो सानदों। महालयाया मा बेखौ एसे भक्तफ्रा खोनासंनो नाजादो। महालया महा दाजाब आलय। महा माने गेदेर, बिराद गेदेर, जायखौ जोङो गेदेरखौ सुनो हाया ओरैबायदि गेदेर। आलय माने न'। माया गेदेर? हा, दै, अर, बार, अख्रां, अखाफोर, सान, हाथरखि हाला, बियो गासैबो गेदेर। आरो बे गेदेर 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 गासैबो गेदेरनि बियो गासै मोनसेल' गेदेर। बियो नुनायाव मिथिनायाव हा गेदेर, दै गेदेर, अर गेदेर, बार गेदेर, अखाफोर गेदेर, सान गेदेर, हाथरखि हाला गेदेर। आलदा आलदा जों नुदोंब्लाबो बे गासै सासेल'। जेरै जोंनि आथिं, आखाइ, खोमा, गन्थं, मेगन आलदा आलदा नुना मोनो, थिग बिदिनो परम ब्रह्म ज्योति स्वरूपखौबो जुदा जुदा नुनानै मोनोब्लाबो बियो सासेल', जुदा जुदा नङा। डिक्सनारियाव नाय मोनगोन, महा जुग आलय नाय मोनगोन। महा माने गिदिर, आलय माने न', बेयावनो मोनगोन। होमब्ला जों बुजिदो, बे गेदेर न'आव जों बयबो दङ। बे बिश्व ब्रह्माण्डआ अर्थात मुलुगमाया मोनसे न'। मा न' बियो? जोंनि न'। सोर सोरनि न'? उरन, बरुन, गजन, भ्रमण, मोनब्रै अर्थात 4 आथुम जिबिफोरनि न'। बे बुहुमाव सोर सोर दङ? बे हामिनाव थाबायनो हाग्रा जिबिफोर, दैयाव थाग्रा जिबिफोर, अख्राङाव बिरग्रा जिबिफोर, आरो बे हामिनाव रज'नानै थाग्रा जिबिफोर। जेरै हायाव रज'नानै थाग्रा दंफां लाइफां, बेन्दों बेनला, बेफोरो। बेनिफ्राय बुहुमाव थाबायग्रा एनबायग्रा जाबाय मानसि, मैदेर, गराइ, मोसा मुफुर, सियाल, मावजि, बिदिनो गोबां जिबिफ्रा थाबायनो हायो। बे थाबायनो हाग्रा जिबिफोरखौ भ्रमणकारि भ्रमण। उरन, बरुन, गजन, भ्रमण। रज'नानै थाग्रा, थाबायनो हाग्रा, दैयाव गोजोमनानै थानो हाग्रा ना खासेवफोर, अख्राङाव बिरनो हाग्रा दाउ दाउफोरसिफोर, बेनो जाबाय उरन जिब। बे गजन, भ्रमण, बरुन, उरन 4 आथुम जिबिनि गेजेराव मानसिया नायनो अहाया फिसाथार। गराइजों समानबो नङा, मैदेरजों समानबो नङा, मोसौजों समानबो नङा। मानसिया नायनो अहाया फिसाथार। नाथाय बे मानसि जिबिया हिसाब खालामनानै नायोब्ला, बिजिरनानै नायोब्ला, जिबश्रेष्ठ, बे जिबश्रेष्ठ मानबा दिनै मैदेरखौबो, हाग्रानि मैदेरखौबो लाबोनानै मा खालामदों? दंफां खुन्दाबो होदों, गारि नारहोदों, बायदि बायदि हाबा मावहोदों। मैदेर एफा गिदिरखौनो गराइखौ लाबोनानै हाग्रा बारिनिफ्राय दिनै गराइखौ बिबा बाहोदों, आरो गराइ बिखुङाव गाखोनानै बोजों बोजों थांदों। गिदिर मालाय मा जानो? मोसौआ दिनै बेसे गिदिर, मैसोआ दिनै बेसे गिदिर, बिसोरखौ हमना लाबोनानै दिनै हालौदों, गारि बोदों। थिग बेबायदिनो जोङो मानसिया जिबश्रेष्ठ। बे जिबश्रेष्ठखायनो मानसिया
दिनै जिब जिबिनि अयनाय खालामाजासे बिसोरखौ जोङो रक्षनाबेक्षन होनांगौ, बिसोरखौ फोथांनानै लाखिनो नाजानांगौ जोंजों लोगोसे। बिसोरखौ बुथार सिथार इनाय अनागारि खालामनाया मोजां नङा। बिसोरखौबो जोङो बेंनानै लाखिनांगौ, फोथांना लाखिनांगौ। दैनि ना खासेयाव बिसोरखौबो जोङो इतर प्राणिनो, उन्दै प्राणि होननानै बिसोरखौबो फोथांना लाखिनांगौ। थिग बिदिनो दाउ दाउफोरसि बिसोरखौबो जोङो फोथांना लाखिनांगौ। दंफां लाइफांखौबो जोङो फोथांना लाखिनांगौ। थिग बिदिनो मानसि जिबिया जिब श्रेष्ठखायनो गोबां हाबा मावनो हायो, मोनदांस'हायै हाबा मावनो हायो, मिबथिस'हायै हाबा मावनो हायो, बायदि बायदि उपाय उद्भाबन खालामनो हायो। दिनै मानसियानो रेलगारि, मटर गारि, मबाइल, इन्टारनेट बायदि बायदि बानायदों, सिनेमा देखायदों। दिनै हनै मा मा जे सोरजिदों हिसाबानो गैया। टिभि बायदिसिना हिसाब गैया मानसिया। माने जिब श्रेष्ठखाय जोङो बायदि बायदि जोङो सोरजिनो हादों। गाज्रि गाज्रि मरनास्त्र बेफोरखौबो सोरजिदों मानसियानो, बायदि बायदि गाज्रिखौबो सोरजिदों। बेखायनो मानसि हायै जेबो गैया। खिन्थु जिब श्रेष्ठ होनानै बे बुहुमनि जिब जिबिफोरखौ जे अयनाय अनागारि खालामनांगौ बे जोंनि खामानि नङा। जों बिसोरखौ जेब्लाबो फोथांना लाखिनांगौ। जों जिब श्रेष्ठ, जों मानसि, जोंनो इसोरा आखाइ, आथिं, खोमा, गन्थं, मेगन, खुगा होदों। जोङो बे होनाय अस्त्रखौ, ब्रह्म अस्त्रखौ जोङो मोजां हाबायाव जोङो बाहायनांगौ। मोजां हाबायाव बाहायोब्लासो जोंहा सार्थक जायो। बे बुहुमाव जोङो जिबि मोनब्रैया दं बाहागो राननानै, नाथाय जोङो गावजों गाव बे जिबिखौ नागारनानै बै जिबिया सोलिनो हाया, बै जिबिखौ गारनानै बे जिबिया सोलिनो हाया। जोंनो बे ब्रै आथोन जिबिया गोनाङानो जायो। नाथाय बिसोर बबे बबे लामाजों फैदों, मा मा लामाजों फैनानै बे बुहुमाव साग्लोबनानै थागोन? जोंनि नुनायाव, जोंनि बे थौले मेलेमजों नुनायाव मा नुदों? माखासे जिबिया दाउदैनि गेजेरजों फैदों। दाउदैयाबो बोरै जाग्रोखो बेखौ जों पात्ता गैया। दाउदैनि गेजेरजों दाउफोरसे, जिबौ, एम्बु, ना खासेव दाउदैजों फैयो। बिसोर दाउदैजों जन्म जायो। आरो बेबायदिनो मोसा, लख्रा, मुफुर, गान्दा, मैदेर, गराइ, मोसौ, मैसो बे जरायुनिफ्राय फैदों, फिसाख'निफ्राय फैदों। मानसियाबो फिसाख'निफ्राय फैदों, जरायुस होनो बेखौ। अन्डस माने दाउदैनिफ्राय फैनाय, जरायुस माने फिसाख'निफ्राय फैनाय। आरो मोनसे फैदों मा? उद्भिदस, उद्भिद, हा उरखावनानै फैग्रा जिबिफोर। बिसोरो सोर? दंफां लाइफां। दंफांनि बेगरा जुदि हायाव गोग्लैयाब्ला बे दंफाङा रज'नो हाया, दंफां जानो हाया। बे बेगरा हायाव गोग्लैनांगोन आरो बियो हायाव एसे दोबैना थानो नांगोन माखासे, ओमफ्राय बियो उरखावनानै फुलि जाबोगोन। हा उरखावग्रा बिसोरो उद्भिदस, उरखावनानै फैग्रा। मोनसे दं सेदस। सेदसआ जाबाय दालायखौ दानस'नानै थुनानै दोनोबा बेबो दंफां जायो। जेरै थाइगिर दालाय, बिदिनो लिसु दालाय, फाख्रि दालाय, दह फाख्रि, बिसोरो दालायखौ दाननानै गोफारफारनानै थुनानै दोनोब्ला दंफां जायो। सजिनाफ्राबो जायो। बिदिनो गोबां दंफां दं, बिसोरो दालायानो जायो। बेखौ उद्भिदसनि गेजेराव बाहायदों आरो बिसोरखौ बे दानस' जानानै बानाय जाग्रा बेखौ दिन्थिनाय जादों। बेखायनो मोनब्रैबाबो बियो सेदसआ जोङो खामानि गैया। बियो हाजार दंफां जाथों होनब्लाबो जों बेखौ हिसाबाव लाया। खिन्थु मोनथाम रोखोमै जों फैदों। बे मोनथाम रोखोमै फैनाय मानसि जिबिया जिब श्रेष्ठ, बयनिख्रुइ साबसिन, गोहोगोरासिन, बुद्धिबानसिन, साननो हनो हासिनग्रा, सुखु दुखु मिथिग्रा, मालायखौबो सुखु होनो हाग्रा बे मानसि जाथिया। बेखायनो मानसिया जेब्लाबो अननाय खाननाय, धोरोमसुला धोरोमसुलि जानांगौ। आरो बे बिश्व ब्रह्माण्ड मुलुगमाखौ जोङो
साखोनै लाखिनांगौ। बे न'आ जोंनिनो, बे फोरगोना जोंनिनो। बे मुलुगमाखौ जों साखोनै लाखिनायानो जोंनि खामानि। परमहंस शिवनारायण स्वामीजी बाबाया बुंदों, सर्वप्रकारे ভিতরে বাহিরে ब्रह्मांड परिष्कार लाखिबे। गासैबो रोखोमै सिङावबो सायावबो मुलुगखौ साखोनै लाखि। मा बुङो? न' बां, लामा लांगोना, सिथ्ला सिथ्रोम, बारि बागान, जि जोम, फुख्रि हाखर हालाफ्राव लेथ्रा दाजाहो होनदों। जेब्लाबो साखोनै लाखिनो थिनदों। हाथाय बाजार लेथेर फेथेर दाखोर दाला दाजाहो। होमबा जों साखोन सिखोनै थानो नांगौ। बेखौ थिनदों। 1 नम्बराव दं, दथि बोसोरनि 1 नम्बराव दं। गासैखौबो साखोन सिखोनै लाखिनो थाखाय जों थिनदों। बेखौ सोर हायो? बे मानसिफ्रानो हायो। मानसिनि अनगायै गुबुना बिदि साखोन सिखोन खालामनो उफाय गैया। दिनै बाजाराव बेसे मैला जायो, बेसे जाबोरनि दम जायो। जोंनि सिथ्ला सिथ्रुमाव बारिनि साखाथि बाखाथि ओरै नायब्ला ओरै जाब्रा, ओरै नायब्ला ओरै जाब्रा, बे जाहाथे जानो नाङा। जोंनि गाननाय जोमनाय जि जोमफ्रा साखोन जानांगौ। जोंनि जानाय लोंनाय आदारफ्रा, अर्थात जामुंफ्रा, फिथाइ सामथाइफ्रा, मैगं थाइगंफ्रा साखोन जानांगौ, बिजानु मुक्त जानांगौ। आरो बे जाग्रा आदारफ्रा जाहाथे रासायनिक हासारनि जाया, बेनिफ्राय जाहाथे जोङो अर्गेनिक हासारनि गेजेरजों जोङो आबादखौ मावनांगौ। लाइ लाफाखौ मावनांगौ, बान्दा कबि, अल कबि, फुल कबि, बायदि बायदि मैगं थाइगंखौ जोङो बानायनांगौ। गोबोर हासारजों जों बानायनांगौ। मोजां मुलुगनि मोजां जागोन। दिनै बे श्रेष्ठ देबिया महालय होननानै जोङो मायाबा लय जानांगौ बे नङा। फारसेथिं मानसिफ्रा बुङो जे महालया फोरबोआ गोथैफोरनि। गोथैयानो एकदम अख्रां सायाव थांनायानो दिनै फैजोबोलायनो बियो महालया दिनाव। महालया दिनाव ज' फैजोबनानै माने गावनि फिसा फिसौफोरनि खुलुमनाय जासिनायखौ जानानै नायनानै थाङो। बेथ' असम्भब। बे बिगियान सम्मत बाथ्रा नङा। बे आध्यात्मिक गियानावबो बियो सहागोन ना सहाया बुंनाया मोजां। जोंनियाथ' सहाया, जाहैया, जाथावा बियो। आत्माया सोरनियाबा बेसे गोबाव थैनानै थांबाय, बे अबेबा जन्मबो जाहैबाय जानो हागौ। हयथ' लय लिन जानानै बे बिलिनबो जाहैबाय हागौ। बेखौलाय दिनैसो साद्द फाथिनाया बे असम्भब। देग्लायनि बोसोराव दिनैनि दिनाव महालया पार्बन साद्द होननाय लिरनाय दङ। नाथाय बे महालया पार्बन साद्द लिरदोंब्लाबो आं बेखौ दुलाराय ब्रह्म धर्म सिबियारि आइ बाबामोननो बुंहरदों मा दिनैनिखौ दा मानि। जों मानिगोना दा 29 आसिन थारिख, 29 आसिनाव अमाबैसा दङ। हेखालि महालया उत्सब दङ। बेखौसो जों मानिगोन होनना बुंदों। थिग बिदिनो जोंनि दा गासैबो भक्तफ्रा बे महालया उत्सब 29 आसिनखौ नेनानै दं। मानो होनबा जोंनि बे महालया उत्सब खुंनाय हुदाया गोदो गुरुदेबनि दिननिफ्रायनो जाबोदों। आरो दुर्गा फुजानि 6 दिन सिगां जिथु अमाबैसा जायो, महालया जायो, बेखौसो मानिबोदों। बेखायनो दिनैनिखौ मानिनो नाङा, बे खोथाखौ बुंदों। मोननैथ' जों मानिनो हाया। जों दुर्गा फुजा खाथिनिखौ मानिसिगोन होननानै बुंदों। आरो जों सल'जों थांनो नाङा। सल'जों थाङोब्लाथ' बे थैनायफोरनिखौनो हमनानै लागोन। आरो गोबां सल' दङ। सत्राजितनि सल' दङ, प्रसेनजितनि सल' दङ, श्री कृष्णनि सल' दङ। थिग बिदिनो जाम्बुबाननि सल', जाम्बुवतीनि सल', बेवहाय ज' सरजाबनानै दङ। आं बेखौ बुंनो थाङा। बोरैबा बुंब्ला बोरैबा मिनिजानायसो जाहैगोन सल'खौ खोन्थानानै जुदि जोङो बास्तब लाइनखौ एरायनानै थाङोब्ला। बेखायनो महालया होनबा जों बे प्रिथिबि मोनसेयाव जों दङ, मुलुगमा मोनसेयावनो दङ। जों बेहा जिब श्रेष्ठ, जों मोजां हाबा मावनांगौ। मुलुगनि मोजां मावनांगौ, जिब जिबिनि कल्याणनि हाबाखौ जों मावनांगौ। गोजोन्थों। आं एसेखौनो दिनैनि थाखाय रायफोरनानै फोजोबनाय जाबाय। ओम।